नोंथांमोननि बे निउज पर्टेलनि गेजेरजों थांनाय 14 अक्ट'बर खालि आनन्दराम बरुवा एकाडेमिनि फरायसा कृष्ण कुमार बसुमतारी बिथांनि बुथारजानाय बे खौरांखौ मोननानै जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो बे गौथुमनिनो दालाय आफादफोर सा क'क्राझार बियाब आरो माइनाव आरो लाइमोन आफादफोरा जों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेयैनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि दालाय आफादाबो दुखु फोरमायदों। जोङो बे दिनखालि बे जाथायाव जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायखौ जोङो ओइदिनखालि हरनि गेजेरावनो मोनथिदोंब्लाबो जोङो बेखौ जेबो राहा खालामनो हायाखैमोन। न'खरनि मानसिया खोन्थानाय बायदिब्ला न'खरनो ओइदिनखालिनो 9:45 रिंगासो समाव मोनानि 9:45 समाव कलेज अथ'रिटिनिफ्राय फन खालामदोंमोन आरो बे फन खालामनायाव खोन्थाहरदों एबा सोंहरदों जे नोंथांनि फिसाज्ला कृष्ण बियो बेलासिनि 9 बाजियावनो ओंखारलांदोंमोन, नाथाय दासिमबो न'आव हस्टेलाव हाबफैफिनाखै, न'आवसो थांबाय बायदों नामा होननानै सोंहरदों। नाथाय न'नि मानसिफ्रा बेखौ फैयाखै होननानै फिनदोंमोन। फैथावथावथ' नङा, दाख्लैसो फुजानि बन्द जोबनानै दोनलांदों, समबारावसो बे फैनायनि खबर हराखै, फैयोबा खबर हरो होननानै खोन्थादों। बिनि उनाव फन बन्द खालामनाय लोगो लोगोनो चिरां पुलिसनिफ्राय थामहिनबा गुरुबासा आउटपस्टनिफ्राय पुलिसनि फन फैदों आरो बे फननि गेजेरजों मिन्थिनो मोनबाय जे कृष्ण कुमार बसुमतारीया बे गुरुबासा खाथिनि एबा साम्फा खाथिनि बे गरागाव होननाय गामिनि खाथियाव लामा सेराव माने अबस्था गाज्रियाव गोग्लैनानै दं होननानै फोरमायहरदों। दा बे बाथ्राखौ मोननाय लोगो लोगोनो बिमा बिफाया जायगानि मानसिफोरखौ लोगोफोरखौ लानानै हरजों हरनो थांनानै नुहैमारबाय जाथाय जायगायाव थांनानै जे कृष्ण कुमार बसुमतारीयानो मा। दा बावहाय बिसोरो नुनानै माने हतबाक जाबाय। नंमारगौ कृष्ण कुमार बसुमतारी गावनि आंगो फिसा, बावहाय बिसोरो जथेस्थ दुखु जाबाय आरो लोगो लोगोनो बेखौ काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव लांबाय आरो बावनो पस्टमर्टेम खालामनो होननानै दोनबोबाय। अखानायै पस्टमर्टेम खालामनायनि सिगां बिथांमोना सिडलियाव एजाहार होदों। मा जाहोनाव बियो थैखो बिनि तदन्त खालामनो थाखाय पुलिसनि थानायाव एजाहार होबाय आरो एजाहार होखांनायनि उनाव जिहेतु मोजाङै अथेन्टिक रोखा फोरमान नांगोन, बे हिसाबै पस्टमर्टेमनि अनगायैबो फरेनसिक आनजाद खालामनो थाखाय एइबासैनो बरपेटा मेडिकेल कलेजाव लांबाय आरो फरेनसिक आनजाद नमुना होनानै लाबोफिननानै ओइदिनखालिनो
जोबथा मान बावनानै बिदाय होनानै गावनि जोनोम गामि गावनि असे गामि आफलायाव रामफलबिरनि आफलायाव सर्टकाट खालामो। दा बिनि थैनायाव गोबां बयबो दुखु मोनदों। ओमफ्राय बिनि असे आइडेन्टिटिया जाबाय, फोरमायथिया जाहैबाय कृष्ण कुमार बसुमतारीनि बिफाया जाहैदों टेङापारानि थागिरि मुस्रि महिम चन्द्र बसुमतारी, जाय क'क्राझार नोगोराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि नेहाथारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनिबो बिथाङा लेङाइ नेहाथारि, आरोबाव बिथाङा देहा बिफानाव सासे मावसुमा, बिनि बिमायाबो देहा बिफानाव मावसुमा, मुङा जाहैबाय मुस्रिमा हेमलता ब्रह्म बसुमतारी। दा बिसिनि बे नेवथोन फिसायानो गोमाबाय। बिनि थाखाय बिमा बिफाल' नङा, न'खरनि बाय बाहागि खुरमा बयबो इनायनो दुखु मोनदों। आरो मा बाय बाहागिल' गासिबो मानसिफ्रानो, रायजो राजायानो, फरायसाफ्रानो बयबो दुखु मोनदों। गोबां आफाद नुजाफैदों, आफादनि सोद्रोमाफ्रा, मावथिफ्रा, दैदेनगिरिफ्रा दुखु प्रकाश खालामफैदों आरो निन्दा होदों। दा जोंबो दिनै क'क्राझार दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो आनुष्ठानिक फोरमायाखैमोनब्लाबो दिनैनि दिनाव बे थैनायनि थाखाय, कृष्ण कुमार बसुमतारी थैनायाव जोङो गोथौ दुखु मोनबाय। आरो सन्देह जानाय बादि, जुदि बे गसर होनाय बादि जुदि सोरबा दुथाङा बुथारमारदोंब्ला बे बुथारग्रा मानसिया गमामा नंमारगौब्ला साजा मोनखागोन, बेयो रोखा। मानोना आयेननि खोथायाव दङ, मानसि बुथारनाया मोनसे गिदिर दाय। दा बे गिदिर दायनि साजाखौ बियो मोनगोन। थिग बिदिनो धोरोमनि बाथ्रायावबो खोथा दङ, मानसि बुथारनाया महापाप, गिदिर पाप मावोबा प्रायश्चित्त जागोन, बेयो रोखा बाथ्रा। दा बेखायनो जोङो गमामा दाय गोनां मानसिखौ मोनमारदोंब्ला, मोननो थाखाय मोनमारबायब्ला साजा होनांगौ, उचित साजा होनांगौ, आरो मोनाखैब्ला बेखौ नागिरनानै दिहुननांगौ होननानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दाबि खालामो। आरो लोगोसे खावलायो रायजो राजाफोरखौबो, जाहाथे बयबो, जिहेथु जोंनि गथ' गथायफ्रा बिमा बिफानिफ्राय गोजानाव थानानै कलेजाव, इउनिभारसिटियाव, बायदिसिना सोलोंसालिफ्राव फरायहैयो, खामानि मावहैयो। बेफोरबायदि खामानि मावहैनाय समावबो जाहाथे बिमा बिफाफ्रा मोजाङै जोथोन लायो, आरो गावसोरबो फरायसाफ्राबो थाल लानो रोङो, एबा जाय अनुष्ठाना बिसोरखौ फोरोंदों बेफोरबायदि अनुष्ठानफ्राबो जेन' जोथोन लायो, बेखौ खावलायनाय जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंसारखौ फोजोबबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बड'लेण्ड गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बे दिनैनि दिनाव जोङो दाख्लै जानानै थांनाय 14 अक्ट'बर 2022 खालि मोनसे जाथाय जानानै थांबाय। जोंनि बर'निनो फिसा आनन्दराम बरुवा होननाय फरायसालियाव फरायनाय कृष्ण कुमार बिथाङा मोनसे जाब्रबथायाव थैनांबाय। जों बेखौ लानानैनो दिनै दुलाराय लाइमोन बाथौ गौथुम बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय दुखु मोननाय फोरमायदों। आरो बिथाङा थैनायाव जोंबो दुखु मोनदों। बिथाङा बेबायदि जाथावथाव नङामोन। जेनेबा
मेला जाफैदों बेबायदि बोरै जानो मोनखो जाथावथाव नङामोन आरो ओमफ्राय जाथावै होननाय बुस्थुआबो जायो जानानै थांबाय दा बिथांनि थैनायाव जोंबो दुखु मोनदों ओमफ्राय दा जों खोनानो मोनदों बिथाङा गावनि गोसोबायदि थैयाखै बा गुबुननि फाव फान्दायनायावसो थैनांदों जुदि बेबायदि जाहैदोंब्ला जामारदोंब्ला आयेननि राहा बायदियै जाय दायनिगिरि बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ जों बेखौनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाइमोन बाथौ गौथुम आफाद जानानै खावलायदों बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो बुथारलायनाय आरो गुबुन फरायसालियाव फरायहैयोब्ला बेबायदि जाथायजों भुगिनांनांगौ जायो गोजानाव थाङोबा गुबुन हारिफ्राबो नासयो जेनेबा रेगिं खालामनाय सोरखौबा खामानि मावहोनाय थांलाय फैलाय बिराद दिगदार खालामो आरो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोंनि फरायसा लोगोफोरा सांग्रां जानांगोन जेब्लायबो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजानांगोन बेखिनि खोथाखौ लोगोफोरखौ खावलायबाय आंबो सांग्राङै सांग्रां था गाव गावखौनो गुबुननि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नो नाजा गावखौ सुरक्षित लाखिनाया गाव गावनिनो आखाइ लोगोफोर बेखौनो बुंबाय आं